लिरनायबावनो हागौ फाइनालि आदा आलफ्रेडनि हाबाथिलि डेक'रेसनसिम सफैबाय जोङो फैयै आदा आलफ्रेडनि न' मोनहैथारसिगोन जों थांगासिनो नुहुरजेनबाय हनै नुवाखै नै जुम खालामना अबेबा बिरलांलायलायबाय नै आदा एल'ग्रा नुबाय ओइलाय हामथारबाय बबाव थाखुमालायखो नै हाबा जानोसो फैदों नोङो हाबा जानो मिनिनो थिनाखैब्रा नों मा जानो फैदों हाबा जानो फैदों आदा आलफ्रेडनि हाबासो नोंसो हाबा जानोसै बेनोथ'लै नङा नों हाबा जाखांनाय नंगौना नङा नङालै होद आं मा बुंबावगोन आदा आलफ्रेडनि हाबा जानो फैदों गैला आलफ्रेडनि हाबा ना नोंनि आलफ्रेडनिलै हाबा आलफ्रेडनि हाबा ओमफ्राय नों मा खालामफैदों नों मानो फैदों माने आलफ्रेडनि हाबा जानो फैदों आलफ्रेडनि बिया जानो फैदों बिया बुजिलाबा बर'नि होनब्रा आरो बेखौबो बुजिलाबा बुजिदों नै माने नों बुंदों हाबा जानो फैदोंसो होनगासिनो दं नों हाबा बेदर जानो फैदों नोंना डाबल मिनिं जागासिनो दङ बुस्थुआ नों हाबा जानो फैदों ना जानो फैदों आं बुंनो हाला जानो हाबायाव नों नुजाफैदों आलफ्रेडनि हाबायाव नों नुजाफैदों येस मानो फैदों बेदर जानो फैदों दै बाथ्राया बुंनो हाला जाबाय आलफ्रेडा लेंहरा ना आलफ्रेडनि हिनजावा लेंहरा नोंखौ आलफ्रेडासो लिंहरदों हा आलफ्रेडासो लिंहरदों आलफ्रेडासो हाबा जानो आं बुंनो हाला आदा आलफ्रेडनि हाबा नोंसो हाबा जानो फैबाय आगोलाव फैखांबायमोन नामा नों आगोलाव नुवाखैमोन औयावसोमोन अफाय टाउनाव थायोमोन डन बस्क स्कुल खाथियाव सोर आलफ्रेडा नङालै नों आंनाव आगोलाव फैखांबाय नों फैखायाखै माथो फैनाय बायदि थ्रोब हाबखो नोंलाय आं गैयियावसो फैदोंमोन नामा नों न'खौनो नुवाखै मा न'खौनो नुवाखै बोरै फैनों आगोलावलाय माथो नों थ्रोब हाबफैखो सोर खोन्थानायनि एबा सिमांखौ नुबाय उनावसो सिमां नुबाय नामालै नङालै नों आगोलाव फैयाखै आं न'आव फैयाखै माथो थ्रोब हाबखो नों आंलाय माब्ला हाबनायलै हा माब्ला हाबनाय नोंखौनो बे हाला दांबायलाय गैला होद आं बुंनो हालालै हाब नों आं गैयियावसो फैयो नामा होद बिदि फैयाखैलै फैयाखै दा फैयाखै नों बोरै मोनफैखो बेयाव माथो मोनखो नों बोरै जिरायनो मोनखो सिमाङाव फुबायबा बियो सिमाङाव नुबाय दा ओइ सिथ'दो हाबा नायनोसै